गोबाव समनिफ्रायनो आङो ढेकियाजुलि बे जायगाखौ खोनादोंमोन। दिनै आङो फैबाय मोनसे गिदिर थांखि लानानै नैबे ढेकियाजुलि जायगायाव 1 नं बालाबारि गामिनि बे ब्रह्म जयगालयआव मोनसे गिदिर थांखिजों हाबाफारि खुंदों। आङो फैनो मोननानै जोबोरै गोजोननाय मोनदों। गोबाव समनिफ्राय आङो फैनो सानदोंमोन, फैनो हायाखै। दिनै आं नुफैबाय। दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादखौ 2000 मायथाइयाव जोनोम होनाय जादोंमोन आरो बै समनिफ्राय दिनै 20-22 बोसोरनि बारा जाबाय। बै समाव बे लाइमोन आफादा मोनसे फिसा महरल'मोन। दिनै जों नुनो मोनबाय दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा गावनो मोनसे 3 बोसोरारि नैथि बियो बे हाबाफारिखौ खुंनो हादों। बेयो जोबोरै देरगाथाव। थारमाने लाइमोन आफादा बै समाव उन्दैमोन, बै समाव उन्दैमोन, दिनै बैसो जाबाय। आरो मोनसे देरगाथाव बाथ्रा आङो नोजोर होबोबाय थादों। बै समनिफ्रायनो लाइमोन आफादा गोबाव आरो गोब्राब नाजानायनि गेजेरजों समाज फोसाबनाय हाबायाव नांथाबबोदों। जों नुनो मोनदों जोंनि बे ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोबाङानो ब्रह्म धोरोमाव दीक्षा लादों। आं नुनो मोनदों खायफा निरामिस जाबाय, दीक्षा लायाखैब्लाबो निरामिस जाबाय। खायफा बिब्दिनो गाज्रि बा समाजारि हेंथा हाबायावबो थाबायनायखौ जों नुदोंमोन। गाहाय थांखि मेन ट्रेक बेनिफ्राय एसे आन्दायलांदोंमोन। नाथाय ब्रह्म धोरोमाव दीक्षा लाखांनानै बै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गाहाय थांखियाव फैफिनबाय। समाजारि हेंथा हाबा मावनायफोरखौ नागारनो हमबाय। जों नुनो मोनदोंमोन बैसागु दमासि बा जानुवारि 1 अक्ट'फोराव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जायै लोङै गावनि महरखौनो बावनाय, जायै लोङै रंजानानै गाव सोर बेखौ सिनायनो बावनाय, जायै लोङै गाव मा मावनांगौ बेखौ बावलांनाय, बेखौ जों नुनो मोनदोंमोन। जोंनि समाजाव बिराद मोनसे गुबुंले थासारि फैदोंमोन। दिनै जों नुबाय सेंग्रा सिख्लाफ्रा बा उन्दै उन्दै गथ'फ्रानो गुफुर गुफुर ड्रेस गाननानै धोरोमनि फोथाराव नुजाफैदों। धोरोमनि लामाजों गावखौ सिनायनो नाजादों। धोरोमनि लामाजों समाजाव सासे बैसोगोरा सुबुं जानो नाजादों। धोरोमनि लामाजों बियो थांनानै थानो नाजादों। बे जोबोरै मोनसे मोजां। जोंनि बे जिउआ जोबोरै बेसेन गोसा। जोंनि जिउखौ जोङो बायनानै मोना, जोंनि जिउखौ जों नागिरनानै मोना। बेनिखायनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे गाव गावनि जिउखौ नस्थ' खालामा, बेखौनो आं खावलायबाय। आरो साफ्रोमबो मेडिया पार्सन नोंथांमोनखौ आं साबायखर बावबाय। गोजोन्थों। गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय जोङो डिमान्ड होदों बिटिआर सोरखारनि खाथियाव गुरुधामखौ मोनसे इन्टारनेसनेल रिलिजियास टुरिस्ट स्पट खालामनांगौ होननानै। आरो जोंनि मिथिनायाव जे दानि जे बिटिआर सोरखार प्रमद बर'नि दैदेननायाव बिथाङा इनिसियेटिभ लाबाय। जों मिथिनो मोननायाव बिथाङा फाउन्डेसनबो खालामबाय। जोंनि आसामनि मानगोनां गभर्नर प्रफेसर जगदीश मुखी बिथांनि आखाइजों फाउन्डेसनखौ इन'ग्रेसन खालामबाय। दा जोङो मिजिंथिदों उननि समाव बे गुरुधामा मोनसे इन्टारनेसनेल रिलिजियास स्पट जागोन होननानै जोङो मिजिंथिदों। आरो बेनि गेजेरजों रोजा रोजा सुबुङा थुलुंगाखांगोन। बेनि गेजेरजों गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जि फिल'सफि बियो थांनानै थागोन आरो गुवार जायगा आवग्रिनानै लानो हागोन। जोङो बुंनांगोन गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ सासे धोरोम गुरुल' नङा। गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ बर' समाजखौ फोथांनानै लाखिनो थाखाय मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावदों। रांखान्थि, राजखान्थि, सोलोंथाइ मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावदों। दा बेनिखायनो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जि फिल'सफि बेखौ फोथांनानै लाखिनांगौआ जोंनि बिबान आरो बिथांनि फिल'सफिया थांनानै थानांगौ। दिनै जायखिजाया राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोर बा सोरखारनि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ आं खावलायगोन गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जि लिडारशिप स्टाइल, बे लिडारशिप स्टाइलखौ बिथांमोनहा फल' खालामनांगौ। आरो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ जेरै जाय स्टाइलखौ लानानै खामानि मावलांदोंमोन, जाय कुवालिटिखौ लानानै, जाय आदर्शखौ लानानै खामानि मावलांदोंमोन, थिग बेबादिनो दानि दैदेनगिरिफ्राबो खामानि मावनांगौ। बेखौ आं लुबैदों। गोजोन्थों। आरो बे जोंनि मोनसे साक्सेसफुल होननानै आङो बुंगोन।
आङो बुंबावगोन जे जोङो धोरोमनि बे फोथारावल' कनफाइन जायालासिनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा फरायनायखौ गाहाय खालामनानै आवगायलांनांगौ। मानो होननानै बुङोब्ला फरायनायजोंसो जोङो सासे बैसोगोरा सुबुं जानो हायो। फरायनायजोंसो जोङो सासे समाजनि बाहायजाथाव सोद्रोमा इउसफुल मेम्बार जों जानो हायो। फरायनायनि गेजेरजों जोङो सासे गोग्गो नोगोरारि जों जानो हायो, सासे गोग्गो दैदेनगिरि जों जानो हायो। फरायनायनि गेजेरजों सासे मानसिया रोजा रोजा सुबुंखौ थुलुंगाखांहोनो हायो। ओनसोलाव सोरबा सासे गोरों सुबुं जोनोम जादोंब्ला बै सुबुङा रोजा रोजा फरायसाफोरखौ थुलुंगा होगोन। बै सुबुङा गावनि गोग्गो लाइफ स्टाइलनि गेजेरजों समाजाव मोनसे गोग्गो थासारि दानो हागोन। दिनै जोंनो बेखौनो नांगौ, सोलोंथाइनि बिथिङावबो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा आवगायलांनांगौ। आङो बेखौनो लुबैदों। जोंनि साननायफोरखौ जोङो धोरोमनि गेजेरावल', धोरोमनि बेंखनावल' कनफाइन खालामालाबासिनो बा धोरोमावल' थायालाबासिनो जोङो खायफा आबाद मावनांगौ, खायफा बिजनेस मावनांगौ, साख्रि मावनांगौ, गोबां जोंहा मावनांगौ हाबा दङ। आरो मोनफ्रोमबो फोथाराव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बाहागो लानांगौ, उथ्रिसार जानांगौ। दिनै जोंनि समाजाव जों नुनो मोन्दों उन्दै उन्दै गथ'फ्रा गावनि फरायनायखौ आद्रा ससेयाव नागारनायखौ जों नुनो मोन्दों। उन्दै उन्दै गथ'फ्रा ड्राग्स जानाय जों नुनो मोन्दों। उन्दै बैसोआव हाबा जानानै गोदाव सोराव जानायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेखौ बुजिनांगोन जे